BPF राजखान्थि दोलोनि CWC दिनै बिजिनियाव जादोंमोन मानाव गेदेर BPF दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा जोङो अर्जुन नार्जारि पानिरिनि आरो बेबादिनो फंबाय जोङो गासै आवगाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिमोन जों फैनानै दिनै BPF दोलो राजखान्थि दोलोआव जयेन जाफैदों जों गिबियाव साबायखर बावो मानाव गेदेर BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जों बादि फिसा मानसिखौ BPF दोलोआव खाबु होनायनि थाखाय खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय आरो साफ्रोमबो BPF दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना जोंखौ BPF फेमिलियाव बोजबनानै लानायनि थाखाय इयुनाव मोजां जोङो सुबुं माहारिनि थाखाय खामानि मावनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय 2003 मायथाइयाव BTC सुक्ति जादों BLTनि दैदेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव दैदेननाय नर्थ इस्टआव सा सानजा रायजो भारतआव गासै जोंहा 10टा सिख शेड्युल दङ मिजोरामाव मोनथाम सिख शेड्युल मेघालयआव मोनथाम सिख शेड्युल त्रिपुरायाव मोनसे सिख शेड्युल आसामाव मोनथाम BTCखौ लानानै सिख शेड्युल बयनिफ्राय इयुनाव एग्रीमेन्ट जानाय बा एकर्ड जानाय बे जाहैबाय BTC एकर्डनि उनाव जोंहा बर' भाषाया 8 शेड्युलाव रिकगनाइज मोनदों BTC एकर्डनि उनाव जोंहा 6 शेड्युल मोनसे एनाउन्समेन्ट मोनदों नाथाय हाग्रामा महिलारि सार दैदेननायनि जि BTC बयनिफ्राय इयुनाव 2003 मायथाइयावसो एग्रीमेन्ट जादों अब्लाबो बिराद फास्ट बे मोनसे डेभलपमेन्ट जादों गोदोहाय जोंनि लाइमोनफ्रा फरायनो थाखाय इउनिभार्सिटि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय इउनिभार्सिटि गैयामोन लवार आसामाव BTC एकर्डनि उनावसो 2003 मायथाइनि उनावसो बड'लेण्ड इउनिभार्सिटि मोनदों जायनाखि जोङो BTC एकर्डनि उनाव मोनदों दा बेफोर मोनसे उदाहरन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बयनिफ्राय इयुनाव जोङो बर' जाथिया 6 शेड्युल मोनदों अब्लाबो बयनिफ्राय बांसिन डेभलपमेन्ट जादों उदाहरन हिसाबै ट्राइबेलफोरनि गेजेराव प्लेन ट्राइबेलफोरनि गेजेराव 6 शेड्युल एरेन्जमेन्ट रावबो मोनाखै नाथाय बर'फोरासो मोनदों बे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो बयनिफ्राय उनाव एग्रीमेन्ट जादोंब्लाबो बयनिफ्राय फास्टेस्ट डेभलपमेन्ट जादों दिनै मा होनो मिजोरामाव मोनथाम 6 शेड्युल दङ सांमाफोरनि थाखाय माराफोरनि थाखाय लाइफोरनि थाखाय बिथांमोना BTC आव नायनो फैयो बोरै डेभलपमेन्ट जादों त्रिपुराया जोंनिफ्राय सिगां 6 शेड्युल मोनदों अब्लाबो जोंनाव नायनो थाखाय फैयो कार्बि आंलं आरो दिमा हासावा बिराद सिगांनो 6 शेड्युल मोनदों नाथाय BTC खौ बिथांमोना नाहरबाय थायो मेघालयआ मोनथाम 6 शेड्युल दङ गार' खासि आरो जयन्तियाफोरनि थाखाय नाथाय बिथांमोना BTC खौ अराय नाहरबाय थादों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय जि BTC 2003 मायथाइ बयनिफ्राय इयुनाव एकर्ड जादों नाथाय बयनिफ्राय फास्ट डेभलपमेन्ट जादों दा ओंखायनो मानसिफ्रा जोंनि सुबुं हारिफ्रा बेखौ फोथायनाय दङ फिन आरोबाव रायजो राजानि मददजों फैबाय थानाय बिसायख'थिफोराव हाग्रामा महिलारि सारानो देरहाफिननानै रायजो राजानि अननायाव इसोरनि अननायाव आरो जेरैबायदि फास्ट मोनसे डेभलपमेन्टआव थांबाय थादोंमोन एडुकेसन सेक्टराव होन टुरिजम सेक्टराव होन साख्रि बाख्रि होनायनि खोथायाव होन बा राव हारिमु थुनलाइ बा BTC ओनसोलाव जाय जों गुबुन हारिफोरा बिदा फंबाय हिसाबै मिलायनानै थानाय जि मोनसे अनलायनाय सोमोन्दो जे मोनसे डेभलपमेन्ट आरो आसामनि गुबुन हारिफोरा बा नर्थ इस्टनि गुबुन हारिफोरा बा भारतनि गुबुन खनलाफोरा BTC एकर्डनि उनावनो बर' हारिखौ सिनायथि मोनसे मोनदों दा ओंखायनो बे डेभलपमेन्टआ फैफिनगोन होनना जों सानो आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जों बादि फिसा मानसिखौ अर्जुन जा जों जा जाय जोंनि फंबाय जोङो ज'नो दिनै फैबाय जोंखौ खाबु होनायनि थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर बावबाय आरो साफ्रोमबो BPFनि दैदेनगिरि जाय बिथांमोनहा दुखु सुखु समावबो बे पार्टिखौ दैदेनबोबाय रायजो राजाजों थाबाय बिथांमोनाबो जोंखौ बोजबनानै लागोन आरो जों ज' आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावनानै बे ओनसोलनि जाय दिनै BA पास MA पास साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय प्रब्लेमखौ जों सलुसन खालामना होनो हागोन जाय फोरोंगिरि जोंखौ फोरोंबाय 15-20 बोसोर मास्टार मावनानै भेन्सार स्कुलाव मावगासिनो दं बेफोर जेंनाया जोबगोन बेखौ जों सानो जोंनि राव हारिमु थुनलाइ बा गुबुन हारिफोर जों बिदा फंबाय जे हाजार बोसोर जों बाव बिदा फंबाय हिसाबै रायजो जानो नांगोन बेफोर अनलायनाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननायावनो जादोंमोन आरो फिन खनसेबाव बे फैफिनगोन बे आबहावाया फैफिनगोन अनलायनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन डेभलपमेन्टनि खामानि मावनाय मोनसे आबहावाया फैफिनगोन सेंग्रा सिख्लानि जेंनाखौ साननाय दैदेनगिरिया बे फैफिनगोन आरो जोंनि फोरोंगिरिफोरनि दुखु सुखुखौ बुजिनो हानाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फैफिनगोन बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय इसोराल' जोंखौ अनथों समाजनि खामानि मावनो हाथों गोरिब दुखियानि खामानि मावनो हाथों सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि खामानि मावनो हाथों गुबुन हारि माहारिनि जि हिउमेन बिंनि मोजां जे इसोरा जोंखौ बुंलांनाय महात्मा गान्धीया जोंखौ जि बुंलांनाय बेखौ जोङो जाहाथे मावनो हाथों बेखौनो जों मिजिंथिनाय थाबाय साफ्रोमनिसिम साबायखर बावबाय BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय गोजोन्थों इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा
बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।